खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौ बर' रायनि गोसो गोरबोनिफ्राय निरिबियाखौ जिनाहारि खालामग्राफोरा गावखौनो गाव एबा निजिनि देहाखौनो खहा खालामना लादों। जोबथेसालिनि सिङाव वालाव हारसिंनो गाव गावनि खर'खौ सौना लादों। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला फासि होनाय समखौ फावसाय होनो थाखाय गावनि देहाखौ खहा खालामना लादों होननानै फोरमायहरदों। मानोना दुखु मोननाय एबा दोलानाय सुबुंखौ फासि होनाय जाया। दा बिसोरो बेबायदि चान्सखौ नायनानैनो बेबायदि खालामबाय दं होननानै खौराङाव फोरमायदों। 3 मार्चआव बिसोर साब्रैखौ फासि होनो गोनांमोन। दा मा जायो बेखौ आपडेट होनाय जाथ'वाखै। दा जियानो जादोंला रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बे भारत हादराव आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ जोंनि बे भारत हादराव फैगोन। 24 फेब्रुवारियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ जोंनि भारत हादराव आगान होफैगोन। आहमेदाबाद, दिल्ली, आग्रा बेफोर जायगायाव नुजाथिफैगोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। दा बिथां डनाल्ड ट्राम्प फैगोननि थाखाय गासै 700 कोटी रां बाहायनाय जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। बिथां डनाल्ड ट्राम्प फैगोननि थाखाय गासै 13,000 एबा 13,000 रैखाथि हान्जा लाहार फाहार खालामनाय जादों। आमेरिकानिफ्राय डनाल्ड ट्राम्पआ एयारफर्स 1 एबा A1 उरां जाहाजजों फैनाय जागोन। 24 फेब्रुवारि खालि आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ जोंनि बे भारत हादराव आगान होफैगोन। 13,000 रैखाथि हान्जानि बागैबो आर्मि, कामान्ड', CRP बायदिसिना फौजिफोरखौबो लाहार फाहार खालामनाय जादों। गासै 700 कोटी रायजो राजा नोंथांमोन डनाल्ड ट्राम्प फैगोननि थाखाय बाहायनाय जादों। नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ। डनाल्ड ट्राम्प आरो लोगोसे जिनाहारि खालामग्राफोरा मा जाखो मा माखो बेनि बागै दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।